खुलुमबाय स्टुडियो आं जनालि बसुमतारी बे समाव आं मोनसे बिग ब्रेकिं निउज लाबोदों उदालगुरिनिफ्राय उदालगुरियाव फिन खेनसे हिंसायारि जाथायनि रादाब सफैदों जेराव यूपीपीएल मददगिरिफोरखौ गाग्लोबदों होनना सन्देह बीपीएफनाव सन्देह जादों बे गाग्लोबनाय जाथायजों लोब्बा लाखिनाय जादों बीपीएफजों आरो बे समाव मोनसे भिजुअल देखायगासिनो जेराव नुनो मोनदों बियार बटल एबा ग्लासजों सिफायनाय जादों न'खौ गाग्लोबनाय जादों आरो उदालगुरियाव फिन बिसायख'थिनि हिंसायारि जाथाय रादाब सफैदों उदालगुरिनिफ्राय मोनसे बिग ब्रेकिं निउज जेराव यूपीपीएल दोलोनि मददगिरिफोरखौ गाज्रियै गाग्लोबदों हाथियारजों गाग्लोबनायनि हिंसायारि जाथाय जेराव बीपीएफ दोलोनि मददगिरिया गाग्लोबनायनि सन्देह सत्रपारा गामियावबो बियार बटलजों गाग्लोबनायनि सन्देह खालामदों बिसायख'थिनि हिंसायारि जाथाय उदालगुरियाव फिन खेनसे उदालगुरि विधानसभा बियाबाव मोननै गाग्लोबनायनि जाथाय जादों यूपीपीएल दोलोनि मददगिरिफोरखौ गाज्रियै गाग्लोबदों उदालगुरि विधानसभा बियाबाव बांदों बिसायख'थिनि हिंसायारि जाथाय बीपीएफ दोलोनि मददगिरिया गाग्लोबनायनि सन्देह जादों 38 नं भैरबकुंड बीटीसी बियाब सान्तिपुर सगाव जादों बे गिख्रंथाव बिसायख'थिनि हिंसायारि जाथाय प्रलिप बाग्लारि मुंनि सुबुंखौ गोबाव हाथियारजों गाग्लोबदों होनना नखरनि सुबुङा बे समाव जोंनिसिम मिन्थिहोदों गुबुन फारसेथिं सत्रपारा मुंनि गामियावबो नखरसेयाव बियार बटलजों गाग्लोबदों होनना रादाब मोनदों दुथांनि गाग्लोबनायाव न'नि खिरखिफोरा बायो दुथांफोरा गंसे गारि आरो गंसे बाइकजों फैदोंमोन होनना बिगुमाया फोरमायदों बिथाङा दान्दिसे उनाव एफआईआर होगोन होननाबो मिन्थिहोदों उदालगुरियाव फिन खेनसे बिसायख'थिनि हिंसायारि जाथाय यूपीपीएल दोलोनि मददगिरिफोरखौ गाज्रियै गाग्लोबदों होनना मिन्थिनो मोनदों हाथियारजों गाग्लोबनायनि हिंसायारि जाथाय बीपीएफ दोलोनि मददगिरिया गाग्लोबनायनि सन्देह दैखांदों सत्रपारा गामियावबो बियार बटलजों गाग्लोबनायनि रादाब सफैदों उदालगुरि विधानसभा बियाबाव मोननै गाग्लोबनायनि जाथाय जादों हरसेयावनो मोननै गाग्लोबनायनि जाथाय जेराव फारसेथिं भैरबकुंड बीटीसी बियाब सान्तिपुर सगाव बे गिख्रंथाव बिसायख'थिनि हिंसायारि जाथाया जादों जेराव प्रलिप बाग्लारि मुंनि सुबुंखौ गोबाव हाथियारजों गाग्लोबदों होनना नखरनि सुबुङा जोंनिसिम मिन्थिहोदों आरो गुबुन फारसेथिं सत्रपारा मुंनि गामियावबो नखरसेयाव बियार बटलजों गाग्लोबनायनि होनना मिन्थिनो मोनदों दान्दिसेनाव एफआईआर होगोन होननाबो मिन्थिहोदों बिथाङा दुथांनि गाग्लोबनाय न'नि खिरखिफोराबो बायना दंजोबो दुथांफोरा गंसे गारि आरो गंसे बाइकजों फैदोंमोन होनना बिगुमाया फोरमायदों खुलुमबाय थांनाय हरनि समाव 2:30 बाजियाव बोलेरो गंसे ओमफ्राय बाइक गंसे फैनानै बोलेरो बा स्कर्पिय बे मोननैनि बिथोराव मोनसे गारि गिदिर आरो साखाखौ नायनानै सिनायो बिसोरो फैनानै आंनि न'खौ एटेक खालामदों आंहा जेबो पार्टिजों लोब्बा गैया सिम्पल लाइफ सोलिगासिनो दङ आंखौ बीपीएफनि मानसिफ्राबो बुंगोन बा यूपीपीएलनि मानसिफ्राबो बुंगोन रावनिबो अफिसाव आं हाबनानै सोरखौबा माबा मोनसे बुंनाय बिदि गैया खिन्थु आंनि न'आव माखौ लानानै एटेक खालामफैदों आं बेखौ बुंनो हाया 2:30 समाव बियार बटल गंनै खुबैख्रुबदों आरो ग्लासखौ नायनो हागोन ग्लासखौबो खुबैख्रुबदों दरजा माबा खोरखिखौहाय आरो गंसे बैथिं खुबैदोंमोन अन्थाइ थाइथाम खुबैदों आरो लोगोसे गारिखौ खुबैदोंमोन जानो हागौ खिन्थु बिबाराव नांथानानै बिसिम थाङासै बटला गाहायाव गोग्लैबाय हरनि समाव सोर खालामफैदों आं बेखौ मिथिया जाया खालामदों बिथाङा आंजों माबा मोनसे चेलेन्ज दङब्ला आंजों माबा मोनसे बुंनांगौ दङब्ला डाइरेक्टलि आंनि सिगाङाव बुंथों आं जुदि बेजों कम्प्रमाइज जानांगौ आरो माबा मोनसे जुदि बिसोरो आंखौ एडभाइस होनो नागिरदोंब्ला आं बेखौ राजि खिन्थु आंनि न'आव फैनानै बेबायदि न'आव दावराव दावसि खालामफैनांगौ बा माबा मोनसे खालामफैनांगौ आं बेखौ सानाखै नोंथाङा बबेबाफोर राजखान्थि दोलोजों लोब्बा दं नामा आंहा जेबो लोब्बा गैया मरेलि सापर्टआ गावबा गाव गोसो सिङाव थायो खिन्थु सोरनो होगोन आं बेखौ रावबो बुंनो हाया आरो भटआनो साइलेन्सखा आरो जों मानि थाखाय होथेयो बेखौ जों बयबो मिथिगौ खिन्थु आंनि न'आव जे फैनानै मोनायाव सोर एटेक खालामफैदों आंनो बेनि उसित माने माबाखौसो नांगौ आरो खिन्थु आंना बेल' आङो सिम्पोल लाइफआव सोलियो जास्ट बिजनेस फिसानो CSP फिसा सालायनानै दङ आरो बेजोंनो आं न'खर सालायगासिनो दङ नोंथाङा एरै पार्सनेल सोरजोंबाफोर माने नांलायनायफोर दङ नामा आंनाथ' रावबो पार्सनेल नांलायनाय गैया बेबायदि आरो आं गासैजोंबो धेमालि खालामलायो अनज्लायनानै सोलियो खिन्थु आंनि न'आव जे एटेक खालामदों सोर खालामदों आं दायो बेखौ नुवाखै खिन्थु आं मोनसेल' खोथाखौ बुंगोन
जाय बिथांमोना एटेक खालामदोंमोन बिथांखौ आङो उनथिंनिफ्राय नुदों जाम्पारखौ उनथिंहाय हमनानै बिसोर खारदों। बियो बिसायख'थिनि हिंसायारि जाथाय जानो हागौ नामा नोंथाङा सानो नामा? आंथ' बेखौ सानगोन बेखौनो खारन माब्रैनि होनना बुङोब्ला फंबाया सासेया आंना डिस्ट्रिक्टआव मावो हयथ' बिनि सायावबो माबा मोनसे जानानै न'आव एटेक खालामदों बेबायदि आं सानदों आरो दा आबसुनि माबायावहाय डिस्ट्रिक्टआव माबायाव मावबाय थायो बियो डिस्ट्रिक्टआव थायो दाबो थायो आरो बियोबो पार्सनेलि बियो पलिटिकेलाव दं ना मादों आं बेखौ मिथिया आरो बियो प्राइभेट उदालगुरि कलेजावबो गाव हारसिंनि लाइफ स्टाइल सोलिनो थाखाय गावनि जे फिसा ओरैनो रोंनाय बेखौ लानानै गथ'फोरखौ फोरोङो आं बेखौल'सो नुयो। दा बेबायदि जाथायखौ मा होननानै खावलायगोन नोंथाङा? आं बेखौसो खावलायगोन जायफोर बिथांमोना दैदेनगिरिफ्रा बेबायदि गुन्दा बाहानि बा सोरबा माबा मोनसे खालामनो सानदोंब्ला बियो मालाबाबो साक्सेस जाया आरो समाजाव बियो गुबुंले लाबोनायसो खारन बेजों लोगोसे नैबे थांनाय हरनि 8टा बाजियाव जोंहानि न'खराव बा जोंनाव माखासे दुथांफोरा फैनानै जोंनि न'खरखौ गाग्लोबफैदों। जोंनि न'आव अन्थाइजों खुबैदों, बियार बथल जौ लोंनानै जोंनि न'खरखौ गाग्लोबफैदों आरो बे गाग्लोबनायजों जोंहा माखासे न'खरनि बा न'नि सम्पति बा प्रपार्टि डेमेज जादों। जेरै जोंना ग्लास गंनै गंथाम बुख्रुबना गालांदों बिथांमोना आरो जोंनि बै जिथुनाखि गारि दं न'खरनि बेखौ अन्थाइजों खुबैहरदोंमोन नाथाय बे गारिया एसे प्रटेक्टेड जायगायाव थानायलाय बे जेबो खहा जायाखिसै नाथाय न'नि जे ग्लास बियो गाज्रियैनो माने बायलांदों आरो बे जाथायखौ सोर खालामदों नोंथाङा सन्देह खालामो? दा आं बेखौ थोंजोङैनो बबेबा मोनसे राजखान्थि हान्जानिनो आखाइ दं होननानै आं बुंनो हायो। मानो होनना बुङोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आं सासे उदालगुरि जिल्लानि बिबानगिरि बर्थमान आङो सुबुं फोनांजाब नेहाथारि आरो बे बेलायाव जोङो नुबोदों जोंनि गुबुन गुबुन समाव एबसु अफिसखौ एटेक खालामदों, जोंनि अफिसनि मानसिफोरखौ गाज्रि नोजोरै एटेक खालामनो नाजाबोदों। जेरै दै दाखालि थांनायाव हरसिंगा दख'रा आबसुनि न'आवनो बा लांगोनायाव थांनानैनो बिथांमोनहा गाग्लोबहैदों, अन्थाइजों खुबैदों, गारिफोरखौ डेमेज खालामदों। थिग बेबायदिनो जोंनिबो न'खरखौ बा आं बेक्तिखौ बा जोंनि न'खरखौ बेबायदिनो मोनसे गाज्रि नोजोरजों नायनानै हयथ' बिसोरो नैबे हरनि समाव जोंखौ एटेक खालामनो फैदों आरो मोनसे मेसेज होनो फैदों जे नोंथांमोना माबायदि जानांगौ जोंखौ साननो फैदों फोरोंदों नामा। खिन्थु जोङो मोनसे बाथ्राखौ बुंदों दा जोंनि साननायफोरा जेब्लाबो जाथिनि मोनसे सिन्था धारा थायो आरो बेबायदि जाथायफोरखौ जों जेब्लाबो मोनसे गाज्रियैनो जोङो माने गरिहना होयो जे बेबायदि थासारिया जोंनि थाखाय साबजाथाव नङा। जोङो गोबां बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला बिसायख'थिनि समाव साभाबिक बेसांखिनिया मोनसे जायो बबेबा मोनसे दोलोखौ सापर्ट खालामनाय सोरबा न'खरा, खिन्थु बेबायदि नङा जे जोंनि माबाफोरा सोरखौबा जोङो जखम खालामनो, सोरखौबा जोङो माबा मोनसे एटेक खालामनो, खिन्थु माबा मोनसे जुक्ति गोनां दङब्ला, जुक्ति बाथ्रा दङब्ला, साजेसनफोर दङब्ला बिथांमोना फैनानै सावरायनांगौ आरो जे समाजनि माबा मोनसे समयसाफोर बेखौ समाधान खालामनो नाजानांगौ। आंनि बायदिबाथ' बियो बबेबा मोनसे राजखान्थि हान्जा माने थोंजों बुंनो थाङोब्ला दाखालिनि जे हरसिंगानि जाथाय बेयाव माखासे BPFनि गाज्रि सोद्रोमाफ्रा जेरै आबसु अफिसखौ एटेक खालामदों थिग बेबायदिनो बे समावबो जोंनि न'खराव